साबेया बाहारा खालायनायनि सासे नायो सांग्रांआ माबायदि मानसि नोंथांमोना दिनै जोंथ' बिराद मोजां मोनदों सांग्रांआ जे दिनै बिपिखौ जइन जाहैबाय बे जोंनि थाखाय बिराद मोजांसिन मानोना सांग्रांआ जेराव थायो बे पार्टियाव दावराव दावसि जायो सांग्रांआ जेराव थायो बेहाय थाखा फैसानि लेनदेना बांसिन जायो सांग्रांआ जेराव थायो मा होनदों सांग्रांनि गासैबो काल्पनिक आरो सांग्रांनि जिखिनि पार्सनलि सांग्रांनि जि माने आखुथाय दिनै बिपिनि मानसिया लासै मोनगोन दा सांग्रां होननानै बुङोब्ला जोङो पार्सनलि सांग्रां माने मा होनदों गादि लोगोसुला सांग्रां माने मा होनदों फोथाय खेबस' सांग्रां माने मा होनदों दावराव दावसि दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ जे ओंखायनो दिनै सांग्रां होननाय मानसिखौ बिथाङा इपिपिनि सासे मेम्बारशिपबो नंखायामोन बिथांखौ बे टिकेट नागिरबाय थानाय गाज्रि लबिखौ मिथिनानैसो जोङो आफादखौ बिथांखौ 6 मास 7 मासनि थाखाय जास्ट बिथांखौ मा होनो एडिशनेल जेनेरेल सेक्रेटारि हिसाबैसो दोनथ'नाय जादोंमोन बिथांखौ जों पारमानेन्ट होनाय जायाखैमोन मोनसे समाव बिथाङा मानगोनां बारग' जोंनि भाइस प्रेसिडेन्ट आरो बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सारा बे बिथांखौ इपिपिआव जइन जाखांनायनि उनाव टिकेटखौ बेनो होनो नागिरनाय समाव बिथाङा खाम्फा बरगयारी सारनि एगेन्स्टआव खोथा बुंदोंमोन नाथाय दिनै जों मैया नुबाय मोनसे स्टेजआवनो जे बिथांमोना ज' थानानै हाग्रामा महिलारी सारनि आखाइ हमनानै सानैबो सारखौ लबि सानैबो गादिनि लबि आरो बिथांमोना बे गादिखौ लबिखौ मोननानैनो दिनै बिथांमोना निस्सय दिनै हाग्रामा महिलारी सारखौ दिनै स्टाफ खालामनो थाखाय थांबाय मानोना जोंनि रिसार्चनि समा जोंना इलेक्सननि उनावनो जाखागौमोन दा ओंखायनो बिथाङा बेबायदि माने गादि लबि आरो बिथाङा दिनै नोंथांमोना नुनो हागौ जे दिनै चिराङाव जे बिथाङा गावनि न'आव जे फार्म हाउस खालामहैदों बिथाङा बै समावनो प्रमद बर' सारनि ओएसडि जानानै कोटि थाखा केलेंकारि खालामनानै बिथाङा मा होनदों बिथाङा फार्म हाउस लुहैदों न' लुदों पलिसनि फैसाजों लुदों बिथाङालाय नों आं रायजो राजाखौ थगायनानै नों आं रायजोनिफ्राय फैसा लानानै बिथाङा मा होनदों दिनै बेबायदि बिथाङा गोबां दुर्निथि खामानि मावनानै 2 नम्बरनि खामानि मावनानै बिथाङा मा होनदों दिनै बिपिआव जइन जाहैदों दा ओंखायनो जोंना 2 नम्बरनि मानसि थानायनि थाखायथ' बिपिआ मोनसे मोजां थासारिसो जादों बे नमिनेसनखौ गावनिखौ जाफुंसारनो थाखाय बिथाङा नमिनेसन होखांनायनि सानसे ना साननैनि उनाव बिथाङा हाखु दाखु बिथाङा मा होनदों गावनि साख्रिखौ बिथाङा भलुन्टारि हिसाबै बिथाङा मा होनदों गथायबादों आरो बेनि उनाव बिथाङा सानसेयैनो माने बे खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हेड मिनिस्ट्रिनि माखासे अफिसारफोरखौ लानानै बिथाङा नाम गायदों जोंनि प्रमद बर' सारनि सायाव जे बिथाङा नाम गायदोंमोन बै समाव बे सरकारानो आंनि बे माबाखौ रेजिगनेसन लेटारखौ एक्सेप्ट खालायाखै आंनि भलुन्टारि चेयारखौ माबाखौ एप्लिकेसनखौ एक्सेप्ट खालायाखै होननानै बिथाङा नाथाय बिथाङा बाहानासो खालायदोंमोन बिथाङा प्रमद बर'जों थानानैनो प्रमद बर'नि राइट हेन्ड जानानैनो बिथांखौ बै समाव प्रमद बर' सारा गावनि ओएसडि जासेयावबो बिथांखौ आसामनि माखासे बुद्धिजीबीफोरजों रायलायनानै आसाम हन्थानि आसाम फुटबल एसोसिएशननि बिथांखौ सेक्रेटारि हिसाबै दायित्व होदोंमोन आरो बियो प्रमद बर'नि माने लिडावनो जादोंमोन आरो प्रमद बर' सारा बेखौ अननानै गावनि ओएसडि माने हिसाबै दोननानैबो आरो बिथांखौ फुटबलाव मर्यादा होदोंमोन जेब्ला बे फुटबलनि सेक्रेटारि जादोंमोन बे समावनो गोबां बेबायदि फुटबल जोंनियाव जाफैदोंमोन जायखौ जों आइएसपिएल आरो बिनि उनाव जोंनाव दुरान्ड काप सन्तोष ट्रफिनि गोबां माने बेहाय बिथाङा बाजेट लादोंमोन गुथै बे बाजेटनि लेनदेन दुर्निथि खालायनाय गासैबो मानसिफोरनिफ्राय सोरनोबा माने खामानि मावहोनानै दिनैसिमबो बिल होलांनो हायि खारना जाहैबाय बे सांग्राङानो बेफोरखौ मावजोबदों मानोना सांग्राङा बेबायदि दुर्निथिनि सासे बिफा बियो आरो बिथाङा मा होनदों एपिपिएलआव थानानै प्रमद बर' सारनि ओएसडि थानानै प्रमद बर' सारनि एमएसखौ गाज्रि खालामनो थाखाय बिथाङा गोबां दुर्निथि खामानिफोरखौ मावदों जों बुंबाबो बिनि सोमोन्दै फोजोबनो हाया दा ओंखायनो जोङो थांनाय समफोराव सांग्राङा जि बाथ्राफोरखौ लानानै
बिथाङा क्रिटिसाइज खालामबाय थादों आरो नोंथांमोनखौ नुनो मोनो बिथांनि नाटकफोरखौ जोङो खोन्थाबोनो आं नोंथांमोननो एसे फोरमायनो सानदों मानोना बिथाङा राजनितियाव जोंजों खुनु लोब्बायानो गैयामोन बिथाङा जास्ट मरेल सापर्ट हिसाबै बिथाङा जोंजों दंफायोल'मोन जेब्ला बिथाङा ओएसडि हिसाबै गोबां जोंनि पार्टियाव हाबनो नागिरबाबो बिथांखौ जोङो सोथ'नाय जायाखैमोन उनाव बिथाङा टिकेट नागिरै गोबां मानसिफोरखौ बिभाजन खालामनानै जोंनि ब्लक जोंनि पार्टिनि मानसिफोरखौ बिस होनानै गोबां जोंनि गेजेरावनो गुलाय गुजाय लाबोनानै बिथांखौ मा होनदों थांनाय समफोराव माने एमपि बिनानै बिथाङा मोनैनि जाहोनाव बिथांखौ जोंनिफ्राय माने दोनथ'नो थाखाय बिथांखौ इयुथनि माने बिथांखौ माने सेन्ट्रेल इयुथनि सासे गाहाय नेतार हिसाबै बिबान होथ'नाय जादोंमोन आरो बे बिबानाव जेब्ला बिबान मोनबाय बे समाव बिथाङा पुरा एमसिएलनि टिकेट बियैनो बिथाङा मा होनदों गोबां जोंनि गेजेराव माने बिभाजन लाबोबाय आरो बेनि गेजेराव हय लास्ट बिथाङा मा होनो पार्टिनि माखासे जोङो गासैबो डिसिप्लिनारिखौ नायनानै पार्टिनि जोंनि पार्टिनि डिसिप्लिनखौ नायनानै जों बिथांनो केन्डिडेटखौ होनाय जायाखै आरो बिनि जायगायाव गुबुन सासे मानसिखौ केन्डिडेट होनायनि उनाव बिथाङा बाहारा खालामबाय जे गोबां गावनि माखासे सापर्टारफोरखौ लानानै बिथाङा नमिनेशन होनो थाखाय बिथाङा गोबां बेबायदि हाखाब दाखाब जानानै बिथाङा नमिनेशनखौ होनाय जायो निर्दलीय भाबै आरो बे नमिनेशन होनायनि उनाव बिथाङा मिथिबाय आरो बिथाङा रोंखा राखा सासे डक्टर सासे पिएचडि खालामनाय व्यक्ति आरो बिथाङा बे समाव मा होनदों बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो लाइब्रेरियान हिसाबै बिथाङा खामानि मावबाय थाखादोंमोन बिथाङा मिथिखागौ आरो बिथाङा ल'खौ मिथिखागौ जे नमिनेशन गथायनाय समाव मा लेखानि प्रयोजन दङ आरो सोरबाया साख्रि मावबाय थानाय अबस्थायाव जे नमिनेशन होजाया बे बाथ्राखौबो स्पष्ट भाबै सांग्रां बिथाङा मिथिखागौ नाथाय सांग्रां बिथाङा मिथिसेयावबो बिथाङा नाटक खालामदोंमोन जोंनि मानसिफोरखौ माने नाटक खालामनानै बिथाङा नमिनेशन गथायफादोंमोन आरो नमिनेशन गथायखांनायनि उनावसो बिथाङा मिथिबाय जे साकरिखौ माने सिगां माने भलन्टियार रिटायार होनायनि उनावसो नमिनेशन होनो हायो होननानै नाथाय बिथाङा बे नमिनेशनखौ गावनिखौ जाफुंसारनो थाखाय बिथाङा नमिनेशन होखांनायनि सानसे ना साननैनि उनाव बिथाङा हाखु दाखु बिथाङा मा होनदों गावनि साख्रिखौ बिथाङा भलन्टियार रिटायार हिसाबै बिथाङा मा होनदों गथायफ्लादों आरो बिनि उनाव बिथाङा सानसेयैनो माने बे खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि हेडमिनिस्ट्रेटिभनि माखासे अफिसारफोरखौ लानानै बिथाङा नाम गायदों जोंनि प्रमद बर' सारनि सायाव बिथाङा नाम गायदोंमोन बै समाव जे सरकारानो आंनि बे माबाखौ रेजिगनेशन माने लेटारखौ एक्सेप्ट खालायाखै आंनि भलन्टियार रिटायारनि माबाखौ एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालायाखै होननानै बिथाङा नाथाय बिथाङा बाहारासो खालामदोंमोन साबेया बाहारा खालामनायनि सासे नायक सांग्रांआ माबायदि मानसि नोंथांमोना दिनै जोंथ' बिराद मोजां मोनदों सांग्रांआ जे दिनै बिपिएफआव जइन जाहैबाय बे जोंनि थाखाय बिराद मोजांसिन मानोना सांग्रांआ जेराव थायो बे पार्टियाव दावराव दावसि जायो सांग्रांआ जेराव थायो बेहाय थाखा फैसानि लेनदेना बांसिन जायो सांग्रांआ जेराव थायो मा होनदों सांग्रांनि गासैबो सेल्फिश आरो सांग्रांनि जिखिनि सार्थ लबि सांग्रांनि जि माने आखुथाय दिनै बिपिएफनि मानसिया लासै मोनगोन मोनसे समाव बिथाङा मानगोनां बारग' जोंनि भाइस प्रेसिडेन्ट आरो बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सारा बे बिथांखौ इपिपिएलआव जइन जाखांनायनि उनाव टिकेटखौ बेनो होनो नागिरनाय समाव बिथाङा खाम्फा बरगयारी सारनि एगेन्स्टआव खोथा बुंदोंमोन नाथाय दिनै जों मैया नुबाय मोनसे स्टेजआवनो जे बिथांमोना ज' थानानै हाग्रामा महिलारी सारनि आखाइ हमनानै सानैबो सार्थ लबि सानैबो गादिनि लबि आरो बिथांमोना बे गादिखौ लबिखौ मोननानैनो दिनै बिथांमोना निस्सय दिनै माने हाग्रामा महिलारी सारखौ दिनै डिस्टार्ब खालामनो थाखाय थांबाय जोंहा दिनै सोरबा हाग्रामा जोंहा दिनै खाम्फा बरगयारी सार सोरबा जोंना डक्टर सांग्रां बसुमतारी थांनायाव इउपिपिएलआ सबसेबो फोलोमसेबो जोंहा खहा जानाय नङा मानोना स्वयं प्लास पइन्टसो जागोन आरो नोंथांमोना नुगोन आफ्टार एमएलए इलेक्शननि उनाव डक्टर सांग्रां आरो खाम्फा बरगयारीखौ लानायनि फिथाइखौ जे बिपिएफआ भुगिनांगोन बे बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननो रोखा फोरमायनानै होखाबाय आरो बेखौ जायोबा जोङो आफ्टार एमएलए इलेक्शननि उनाव जोङो मिथिगोन दा सांग्रां होननानै बुङोब्ला जोङो सार्थ लबि सांग्रां माने मा होनदों गादि लोगोसुला सांग्रां माने मा होनदों फोथाय खेबस' सांग्रां माने मा होनदों दावराव दावसि दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ जे ओंखायनो दिनै सांग्रां होननाय मानसिखौ
बिथाङा इपिपिनि सासे मेम्बारशिपबो नंखायामोन। बिथांखौ बे टिकेट नागिरबाय थानाय गादि लबिखौ मिथिनानैसो जोङो आफादजों बिथांखौ 6 मास 7 मासनि थाखाय जास्ट बिथांखौ मा होनो एडिशनेल जेनेरेल सेक्रेटारि हिसाबैसो दोनथ'नाय जादोंमोन। बिथांखौ जों पार्मानेन्ट दोनथ'नाय जायाखैमोन, मानोना जोंनि रिसार्भनि समा जोंना इलेक्सननि उनावनो जाखागौमोन। दा ओंखायनो बिथाङा बेबायदि माने गादि लबि आरो बिथाङा दिनै नोंथांमोना नुनो हागौ जे दिनै चिराङाव जे बिथाङा गावनि न'आव जे फार्म हाउस खालामहैदों, बिथाङा बै समावनो प्रमद बर' सारनि ओएसडि जानानै कोटि कोटि थाखा केलेंकारि खालामनानै बिथाङा मा होनदों मा होनदों बिथाङा मा होनदों फार्म हाउस लुहैदों, न' लुदों, बयसोरनि फैसाजों लुदों बिथाङालाय। नों आं रायजो राजाखौ थगायनानै नों आं रायजोनिबा फैसा लानानै बिथाङा मा होनदों दिनै बेबायदि बिथाङा गोबां दुर्निति खामानि मावनानै 2 नम्बरनि खामानि मावनानै बिथाङा मा होनदों दिनै बिपिएफआव जइन जाहैदों। दा ओंखायनो जोंना 2 नम्बरनि मानसि थांनायनि थाखायथ' इपिपिला मोनसे मोजां थासारिसो जादों। मैया नोंथांमोनखौ बुंनानै आंहा माने दाख्लै जेब्ला बिथांमोना जइन जागोन होननाय खोथाखौ जों खोनादों, बिनि हराव गोबां अखा बारहुंखा फैदों क'क्राझाराव। नोंथांमोना लयख' खालायदोंना खालायाखै आं मिथिया, खिन्थु आं लयख' खालायबाय थादों। आं सानदों जे दिनै पार्टिफोरा थांबाय, साला गादि लबि सुब्लारा थांबाय, इपिपिला एबार सुस्रां जासिगोन, जोङो पाप पुइन' जासिगोन आरो जोङो पुनर एबार जे जों बोखांफिननो हासिगोन इपिपिएलखौ बे एमएलए इलेक्सनाव 15तानि गेजेराव जे जों 10तानिफ्राय 12ता सिटखौ जों मोनगोन। बे जाहैबाय खाम्फा बरगयारि आरो मा होनदों सांग्रां ब्रह्मनि दारै जोङो मोननो थांसिगोन रायजोफोर। आरो बयबो रायजो राजाफ्रा दिनै सांग्रां आरो खाम्फा बरगयारिखौ लाबोनायखाय गोबां चिरांनि मानसिफ्रा माने मोजां मोनदों, रंजादों आरो बिथांमोनजों जायफ्रा दिनै बिपिएफआव दंमोन बिथांमोना जोंजों कन्टेक्टआव लादों आरो बिथांमोना इपिपिएलआव जइन जागोन। खाम्फा जेराव थागोन बिथांमोना थानाय नङा, बिपिएफआबो जेराव सांग्रां थागोन बेहाय बिपिएफआ थानाय नङा आरो बिथांमोना उल्था इपिपिएलआव जइन जागोन। आरो नोंथांमोनाबो नुगोन बे साननैसोनि गेजेराव गोबां बिपिएफनि मानसिफ्रा इपिपिएलआव दोलै नोगोरै जइन जागोन आरो दिनै मा होनदों नोंथांमोना बे अबस्थाखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। ओंखायनो आं खावलायदों जे नोंथांमोना नैबे थासारिखौ नुबाय, ओंखायनो जोङो सांग्रांनि फेक्टरा, सांग्रांनि बाथ्राफोरा जोंनाव मोनसेबो सोलिनाय नङा। आरो सांग्रां होननानै बुङोब्ला जोंनाव लिस्टबो गैखाया। सांग्रांआ सासे अफिसारसोमोन आरो सांग्रांखौ जोङो पार्टियाव अफिसार हिसाबैसो मर्यादा होदोंमोन, नाथाय पार्टिनि सासे नेता हिसाबै बिथांमोनजों मालाबाबो मर्यादा होआखै। आरो बिथाङा मिथिदों जे इपिपिएलआव थायोब्ला टिकेटआ मोननाय नङा, ओंखायनो दिनै टिकेटनि लबाव बिथाङा दिनै बिपिएफआव जइन जाहैदों। आरो आं मोनसे खोथाखौ खोनानो मोनदों, मानोना सांग्रांआ फुटबलनि सेक्रेटारिखौ एक्सटेनसन खालामफिननो थाखाय बिथाङा सेक्रेटारिखौ रेगुलार खालामफिननो थाखाय हाग्रामा सारजों आखाइ हमफ्लानानै जाहाथे बै आसाम फुटबलनि सेक्रेटारिया जाहाथे सेफ जायो, बिनि थाखायसो बिथाङा हाबदों होननानै आं खोनादों। ओंखायनो आं दहाय बिथांखौ नाम होदों जे सासे माने गादि लुबिसुला, सासे गादि लुबि, बियो सांग्रां। ओंखायनो आं जाबाय रायजोफोरा, आं रायजोफोरखौ खावलायदों सांग्रांनिफ्राय सांग्रां जा, चिरां ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जा। जायनि जाहोनाव बिथाङा दाख्लै बिरदावखौ लाबोनो हायाखिसै। बिरदावा बिथांनि राइट हेन्डमोन आरो सासे जोंहा गुरखा मानसि दङ बेबो बिनि राइट हेन्डमोन, नाथाय बिथांनि आखुथायखौ नुनानै, बिथांनि माखासे केरेक्टारफोरखौ नुनानै, बिथांनि सेल्फिश केरेक्टारखौ नुनानै बै सानै व्यक्तिया बिनि आंगो व्यक्तिफ्राबो दिनै साइड जानानै बिथांमोना बेलेग हानजायाव जइन जानायखौ जों नुनो मोनदों। दा ओंखायनो सांग्रां होननाय मानसिया खुनु फेक्टर जाया आरो सांग्रांआ प्रमद बर'नि सायाव बुंनो हानाय बेहा मोनथायानो गैया। सांग्रां ब्रह्मआ प्रमद बर'नि सायाव एक इंसि बुंनो हानाय बेहा जेबो अधिकार गैया। सांग्रांखौ अननानै दिनै मर्यादा होदोंमोन। इपिपिएलआव दिनै बे ओएसडि जानायनि उनावसो दिनै सारा मानसिया दिनै सिनायदों। बिनि उनावसो बिथांखौ दिनै आसाम फुटबलनि सेक्रेटारि होनानै दिनै मर्यादा मोनदोंमोन। दिनै बेबायदि व्यक्तिया दिनै प्रमद बर'नि नामबो लानो समाया, प्रमद बर'नि मुंखौनो लानो समाया। दा बेबायदिनिफ्राय सांग्रां ब्रह्मआ गोजान जानांगौ आरो सांग्रांआ साबधान जानाया मोजां। मानोना सांग्रां बायदि व्यक्तिया जोंनि नैबे दोलोआव हानजायाव थाबाय थायोमोनब्ला जोंनि गेजेराव गोबां गुलाय गुजाया जागौमोन। दा ओंखायनो बे बिथाङा थांबाय, बिनि थाखाय जोङो धन्यबाद होनांगोन जे सांग्रांआ जेराव थांदों। साननानै नाय जे बे हाग्रामा महिलारि सारा साननैसो उनाव मिथिगोन जे सांग्रांआ जे बेसेबां दावराव दावसि खालायो, सिं सिं गोबां टिम बानायनानै पलिसि खालायनानै टिकेट बिनाय माबा गादि बिनाय, बेखौ निस्सय हाग्रामा महिलारि सारा उनाव बुजिनो हागोन, बिथांनि टिमा बुजिनो हागोन। ओंखायनो जों हाग्रामा महिलारि सारखौ आं बेखौसो रिकुवेस्ट खालामनो लुगैदों, सांग्रांखौ साबधान, सांग्रांखौ नोजोर हो। खुनु नोंथाङा थांदोंब्लाबो सांग्रां बायदि मानसिनो जुदि गादि होनानै दोनोब्ला गाबोन नोंथांनि बिपिएफआ नस्थ' जागोन, बे खाथा।